हाथायाव नारजि ओंखारनानै थांदों नामा? नायनो नङा ना क'क्राझारनिफ्राय आलासि फैदों नै मायौ नोंखौ दायो भिडिअ नुगोन दा गाबोन नोंनिया मा नाम? नोंनिया मा नाम? Oh my god! Wow! सफैबायनो रङिया. So guys, welcome back to my YouTube channel. Tuh Bimala no tuh. Sadde menjadi nang amal semala pa. Borian dini lah video ko ay perka. Lama ya sadde mungkin dini lah sosial lo jabai adra jangan jabai. Dei mana tolong banyak dengi kecil deh dan sana. Ini binar no, jengnya दैबाना जासोदोंना इयाव दलङा बायदोंमोन नै थिंल दलं बायथावनायानो नंखाया खिन्थु बायबाय जेला दलं होनो गोनां जाबाय कार थांलाय फैलाय खालामोमोन रड नै बायबाय दाखालिल'सो दा बिटिआर सरकारा गोदान होफैलायनांगोन आरो ना थाखानि बरियानो बे जानि नङा बे नैबे गामि पुरा नैनिफ्राय एकदम डिसटेन्स जों जानाय नङा गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबाय बानायलायबाय थ' आंजों जोङो सोरनै दिस इज माय वाइफ थ' जों दा मुम्बाइनिफ्राय फैबाय नालाय फैनाय लोगो लोगोनो दा जोङो प्लेनिं खालामबाय खानसे मा होनो सानन'आव थांगोन आरो न' बे हाउस लाइन न' एसे आइ बिखौ टेनसनानो गैया हामना फैदों ना बाहाय नङा होमबा मुम्बाइआव थांना फैनानै बाहाय एसे हामदो थ' बेस लाइन थांलायनोसै खानसे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जे भिडिअखौ हाथायाव नारजि ओंखारनानै थांदों नामा? नायनो नङा नारजि जादोंमोन नोङो? ini moनसे फोथारखौ लानानै दे डायलग मोनसे डायलग सं नोंहालाय सोमखोर बरियानो डायलगखौलै मोनसे आरो दे हो दे डायलग मोनसे डायलग दे जि बरियानो this is our beautiful village मा होनो बेखौ माइ फोथार इमान मोजां लै what a beautiful man deh dialog मोनसे जोंनि गामियाव बे सोमखोर फोथारखौ नायनो नामा? Oh my god सोरबा फैबाय मजा नीला जोंनि गामिनि रास्ता हाब्रु गोजा दाख्लैल'सो अखा हादोंमोन खानसेयावनो हाब्रु जालायबाय नीला लामा जादोंमोन सिसि ब्लक भिडिअ ससेल'सो जाना थाबाय स' गाइस नै जों थाबायना थांगासिनो दं ओइ सगालासे मिनिमाम 2 किल'मिटार बेनिफ्राय गारि थांगोन आरो ना मा जादों कटेकली दो कटेकली Nilai इधर आजा ini bukan ini oh itu besi ayo माबाया मानो फ्लाप लिखनाय होनदोंलै चल या थाबायना थांगासिनो दं आरो न' जोङो एकदम 2 किल'मिटार जागोन बिनिफ्राय गारिजों थांगोन दा मा खालामनो साइकेल गैयि मानसि औ साइकेल बाइक गैयि मानसि उपाय गैया न' मासुल लांनो नै मुम्बाइनिफ्राय लाना फैदों इनि गिफ्ट होदों मुम्बाइनिफ्राय एक'आखै सेन्देल होदों ओमफ्राय इखो होदों नै बेसे लादों मिथिगौ 30,000 थाइसेल'सो खम 30,000 थाइसेल'सो खम पियर कटन एकदम मोजां आं मोनसे बाथ्रा खिथानि रायजोफोर नैबे इखौ आंनो लाबोदो 29 नि बिबनांनो 350 खाथि मालाय माबा लाबोदो कुर्ता लाबोदो सना लाबोदो आंनो रायजोखौ लाबोदो होमबा आंनो इखौ लाबोदो आंनो ओमफ्राय दुर्गा फुजाखौ सेन्देला जागोन आं रायजोफोरनो एक'आ जों ओमफ्राय दामा थांबाय थादो दाबो माबाखौ मोनला गारि गाखोग्रा सम मोनबासो
गारि खोना गारि थांसै आरो थाबाय थांगासिनो जों दा नै दालाय 30 थाखानिबाबो खामानि होदो दखनले इयो होदो बारि जागाया दा 17 थाखा होनदो ना दा टेनसन लानाङा नै मोनबाय नै जोंनि जिबनाव माने थाबायलाय जाबाय आलासि जानो बानायलांदों दा टेनसन लानाङा नों खुसियाथ' मोनजाहैगोन ना बाइक थानाय मोनदा स्कुटि थानाय मोनदा टेनसन गैयामोन नोंहा दानो पिउ Sayang ini inilah zebra hawa 10 rupiah kacai gejau jan anu kan ini mah ya gejau cile jeleng dekan jeleng sound dan style li salang na macam ba sound men janai ma janai ber Chinese item Sai is the best एकदम biar kayak happy. Excited lah nih udah nih, bisa datang ke sini nala. Hebat. Juga gila. Perang teman kamu kena nih Leli Tisian. Kamu. Oh, ada lu ide benar. Lu di telepon baik ke sini ekore pasti mereka tuh abi jangan menisikan. So saya Lu nang video membani rehin lah. Kita menanti video foto saya nak baik tak. Ilani sendal sernya mojang, angin naik, komda minyak malah mojang, ser tangga dan juga biasa naik sendal kan naik, angsi tangga, nunggu nua, biar jeng dah tapain tangga tadi mabih si batra ke sekandar no, silang malah, agak saya oleh sini yo, ayo ngomong mah bolang berarti mana raku sana nang berarti menggores ro, tapai hendak lang, jom gores sot, neng lo tapai do, jangan nih turki ini pada Koresor bala badela si mama lah nyok jeng besing kabar kamu mende. Si bolero fai ni gini bolero lah orang bahan sih. Ini fry, aduh. Ekdom mana patra jana. Tapai tangan Koresor lah tapai tangan. Pre real gate jaya men station kat jaya menar rapi jaya sih kan. Station kat jauh. Ini fry ekdom ya mau jam pre pesa pergi menjana. Dia senang berdagang sekarang dah lagi tapai ni kayak orang kejan tapai ni lah. Minggu lah, apa tapai ni mana kejan? Biasa tapai orang mana gap nani aja. Dia pun sen mau tapai ni mana? Mama lah nyuruh orang mana, kita orang mana. Kita kejan kaya ber. Bala varian yang ini, orang ni perbising kejan ni apa? Jawab. Daging ni biasa lah nomor siapa tu sir laki rela no. Lah singgah ni masih berkenai. Tu tiga, jeng dah nomor nani kecil ada. Naik tani lah kami agra vari kerja ni lah. Dilepas pituro, moja lain sini kami moja, sisi blog tu jadinya sosial, lo sisi blog, kiki babe, और लिए मोजा बोलो इंसान तो मुझे रास्ता अच्छा है ना इसलिए हाँ तो फिर ठीक है ये kita ber harus simpel aja bos tay yang berbetai yes ni boleh betai ya turun deh angin tu nah dia jangan ngomong pasti baik tuh ini pada painan das bisa deh nih biang nih ay nih biang peraya baju jaya zahani ibiara bro ibi zahani pulu ada nih salah Cara yang ke, ijing kasih ranking itu nih, kita ya, kita lega angni mobile lah, tuh belajar juga. Unboxing kamu nangan itu malah, bahkan siri. Nong marga malah unboxing kamu kan itu, nopo sih? Box kartun itu rusuh nane,
ओमफ्राय नै या साल' खबनायदों ओमफ्राय जा अखा खथादों नै तामान खाराब जाना दङ न'आबो जाना बायला जिलालै दा पुलु नों बेसें क्लास मोनखो खिथा टु मोनबाय रलङा बेसें रलङा टु बैसोआ नोंनिया दाखालि बल'सो थांदों 7 year जादों ना 7 जादों Turun gila dong nyala. Turun gila tuh kuning ya. Bener lah. Rale deg-degan nih, bener lah musca. Rale deg. Apa ya ini turun sih sih gila lah ini kayak lagi terus ya. Mana tuh kita nih. Cai. Amna. Kau ini upper. Lal berai. Sa mau ya. Kakir dia lah sa. So guys, दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालाम शेयार खालामबानो जाबाय बेनिफ्राय भिडिअ गोलाव जागोन होननानै मानो नैबे मोनसे भिडिअ होलिया आरो न' नेक्स्ट भिडिअ होलायसिगोन थ' बेखिनियानोमोन ओमफ्राय what do you want to say थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गासैखौबो जों दा थांगोन एकदम ओइ दुब्लियाव ना बोननो थांगोन आरो ना खलना ओमफ्राय खलना बोनगोन दा नेक्स्ट भिडिअ दिन्थिलायसिगोन आरो न' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बेलेग भिडिअ बानायबाय थागोन मोजां नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय आरो फेसबुकआव नायदोंबा अननानै फेसबुक पेजखौ फल' खालामना लाबानो जाबाय मिस्टार जेंखांनायखौ थेंक इउ सो माच गाइस